फैबाय माथोलाय बैसागु बोथोरा नायहरदो गोसो होसारनानै मोनदांहरदो मिथिंगाया दिनै गोदान महर लाबाय गोजाम महरखौलाय बबेबा खनायाव दोनखोमाबाय नोंखौबो दिनैहाय आलदा नुबाय आगै साबसिननिफ्राय हामसिन नुलायलांबाय अरबायदि नोंनि महरालाय आगै बारदै सिख्ला बारजों जोंब्लावसिनबाय गोरबो सिङाव दुखु दाहा लायदा होसै आगै बारा मालायफ्रा जादोंब्ला जरा जोंहालाय मानिथो बे जरा रंजानाय बोथोराव मानिथो एरा आगोला गोसोआ बुजिनो रोंथारला मानोबा आगै सना बिदि अल्ड स्टाइलजों जेबो जानाय नंलालै मडार्न स्टाइल लामा जिंनि थुख्लाय जाहां गया आगै उसुं सेरनि नोंबोथ' खाजाहां फाथै नांगौबोला जोंनो आगै एसेल' सुनै गेदा गेदि बाथ्राखौ नों बुजि मारासै डाइरेक्ट बुंनांगौबा बुंसै नोंनि आंनि सैमा अरलाय होसै गोरजा थाहैनांगौबा थाहैसै खावना लायनांगौबा लाना फैसै दिनै आंना मानोबा हारा गैयै सालाया लागामानो गैलिया आइ आफाया नोंनिया आबै आबौ होनजानो लुबैथारला नामा आगै सना समखौ हले बायना मोना गारोब्लाबो रां रुफा आंनि गोसो सिंनि खोथा बुंबाय आङो जाबा दाजा फैदोल' आगै सना Kemana kau lawak? Salah buat mai sabi ke? Hei, tahu sana siapa? Sedangkan 50 taka ni. 50 taka ni kari hari. Pagla ni. Lu fui dia nengda.